दाबी दं माने जों बुमारक जों दहाय खबर मानखाजे दंमोन स्क्रिन चराय दं अर आन्दोलन खायना नायनो जों बुमारक बुखाबा थाबिया जों मा फायगा मा फायमोन यागोल तामखा बर गवर्नर नि नुहने चायजन चरायनो तलां थांगा किन्तु बर तांख्लाय गाब तलांगे आचुब्ले गवर्नर मालाया गवर्नर लुमजाखनै बंनि एसिस्टेन्ट नंगौ बायसिन मालायनि दं किन्तु नोंनि नि काम नों खाय गां दा जोंसिनि कामर खाय दं दा बर जत सिनु कमर चराय दं मामंसे अर केबो अखना कामरा तो दं जों बुमा बादे केबो चला अर सेंगारि गना मांगे गना तो दं कुरै जों मामंसे अर सारो गय बाक्सा tam खायजाका पुलिस जब tam खायजाका दै सारका दै सारमोन बर बर मकल यौजोंना जे गेस रखा बंग मोजां खाचराय दं न बाहाय खाय माने बर मोजां जागो बाहाय खाचराय दं खाय माने बंनि नगो बुसाबुदि करिदा गवर्नमेंट अधिकार खबंग न गवर्नमेंट सासराम सासराम नाबले बुद्रुय सावा पाल्तो गवर्नमेंट न सिपाल दं नाबले हास्टिन के पब्लिक न जायनांया